आसा रायजोफोर गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय खनसे खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोनलागि मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। भिडिअआ गोदान, नाथाय गामियाबो एसे समायनायानो, खिन्थु नाथायब्ला लामा सामाखौ लानानैब्ला एसे जिंगासिनांगौ जायो आरोना। ओंखारबाय न'निफ्राय दाबसे जायगायाव थांनो, बहाबाफोर थांबाथाय खालि लामा सामाखौल' साननांगौ जाहैयो। बहाबा थांनो ओंखारबाथाय हेड बुट गाननानै गारि लानानै ओंखारबाथाय लामाखौसो सिगां सिन्था खालामहरग्रोनांगौ जायो आरोखि। मा खालामनो आरो उपाय गैया। जोंनि गामि बियो रायजोफोर, बिनिफ्राय नै दालां बेसेबा बोसोर बेखौनो बानायबाय थानांगौ जायो। उपाय गैया, सरखारजोंबो नायजाला, माथो खालामनो आरो। गामियालाय समायना रमायना हाजो सेरावहाय, नङा होमबा रायजोफोर? भिउखौ बोरै नुदों कमेन्ट खालाम। जारला दालाङा जेने थैनायसो बारबोबाय आं, आरो दंबावो बिथिं सिगांथिं अनेक, दा बुंसै आरो। किसुमान समायावहाय माखासे आनडेभेलपमेन्ट जायगाफोरखौ एक्सप्लर खालामबाबो मिनिजानांगौसो जायो रायजोफोर, मिथिबायना? मा बुंनो, जेसेबां बुंबाबो जेसेबां हब्रा भिडिअ खालामनानै आपल'ड होबाबो एक्सप्लर खालामबाबो नायो रायजो राजाफोरा, नायनानै गावजों गावनो मिनिलायनोसो गोनां जायो। ओरैहाय जायो गावजों गावनो, मा लाब, सोर बनायना होफैगोन? आं भिडिअ खालामनानै आपल'ड होबानो दिन सोरबा एमएलए मन्थ्रिया फैनानै बानायना होफैगोन, बे नामा होनग्राबो बहुद थायो। मिनिजायोबो, उफाय गैया। जोंथ' आरो एज ए फिसामला इउटुबार हिसाबै माबा मोनसे खामानिफोर, माबा मोनसे जासगोनदां होननानै बानायना होयो आरो, उफाय गैया, नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय कारेन्ट, नैबे नोंथांमोना नैबे कारेन्ट दुना, बेबो बहुत बोसोरजोंसो मोन्दों जों रायजोफोर। गासै 30 इयार्स, 30 बोसोरजोंसो जों बे कारेन्टखौ मोन्दों। खोमसिनि दरसि दरलाबाव दंमोन जों, मिथिबायना? बेनो आरो। बेनिफ्राय 41टा बिटिआर, 41टा गामिफोर बिटिआराव हाब्बाय होननाय बाथ्रायाव माथो सोरबा गेदेमाफोरा माबा गेजेटेड एप्रुभ नङा, गेजेटेड एप्रुभ जानांगौ, बियो ओरैनो सिगनेसार सिल स्टाम्प होनाय, बेजों जेबो माबा जाया होननानै जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों। मा गोदाव सोराव, ना पलिटिकेल पार्टिनि ओरैनो बांसावनाय, गावनि लाबा लाबनि थाखाय बुंनायसो नामासो, बेखौ जों मिथिया, नङा होमबा रायजोफोर? जोंहा दाखालिनि निउसावहाय आं नुदों, सासे गेदेमाया बुंदों जे 41टा भिलेजफोरा सनितपुरनिफ्राय बिटिआराव इनक्लुड जाबाय होननाया। दा बेखौ लानानै किसुमान रायजो राजाफोरनि गेजेराव कनफिउजन जादों आरो। बेफोरखि लामा जायो फाग्ला, आयौ जालालै। मा थांनो? नुवाखै अट' गाखोनो बिसोर बेसेबां गोजाननिफ्राय थाबायबोनांदों रायजोफोर, मिथिबायना? अट'आ बैयाव मोनगोन, बैयाव सेन्टार मोनसे दङ सक। गारिया हायगासिनो। दे थांबाय था। बोरो गारियालाय? गारिखौ नेदों जोङो। हायो 1 गियाराव 1 गियार।